नोंथांमोन भिडिअखौ नायलांजोबथार आं जोबोद दुखु नाङोलै नोंथांमोन आंबो नोंथांमोननि गेजेराव इमान भिडिअ लाना फैयो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बारायानो आरो भिडिअखौ फोराबो नाया माबादि भिडिअखौथ' नोंथांमोना मोजां मोनो नोंथांमोननि लुगैनाय बायदि आंबो भिडिअ बानायसिगौ नाथाय नोंथांमोना कमेन्टखौनो होआबा नाथाय आं जा लाइकनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव जा भिडिअ लाइक खालामो आं बेबादि भिडिअ लेभेलखौनो आं लाना फैयो दा होनबा नोंथांमोना नायलांदो गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव आंनि खुलुमनायखौ जासिग्रोयो आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बे भिडिअनि इमेजखौ नुबाय जानांगौ नोंथांमोन जोबोद दुखुनांथाव खौरां आं नोंथांमोननि गेजेराव जोबोद दुखुनांथाव खौरांखौ लाना फैदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायना बुजिनो नाजा आरो नोंथांमोन भिडिअखौ लाबोदों जेब्ला नोंथांमोना फुरा नायलां दिनै नोंथांमोनखौ आं मानि थाखाय रिकुवेस्ट खालामो होनबा आंबो बे सुबुंनि सायाव आंबो मददसो होदों नोंथांमोनाबो नायनानै जा एसे हायो नोंथांमोना मदद खालाम आरो बुजिनो नाजाबानो जाबाय आं नोंथांमोननो फरायनो लादों गिबियावनो लिरनाय दङ खुलुमबाय गासै ससियेल मिडिया इउजार नोंथांमोननिसिम आंनि क्लासमेट बिथांनि बिमाया बेमाराव गोग्लैना दं दुखिया नखर जानायलाय मोजां मेडिकेल हस्पिटालाव दिन्थिनो हायाखै बेरामाव गोग्लैनाया 1 बोसोरनिबो बारा जाबाय नखराव जि हायो गोबां नाजाबाय नाथाय दुखिया नखर जानायलाय मोजां सिकित्सा खालामनो हायासै बेमारिया बारानिफ्राय बारा गोसा जालांगासिनो बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय जि हायो एसे मदद मोनगोनखौ आसा खालामबाय गाहायाव लिरनाय दं गोजोन्थों लोगोसे आरो गाहायाव एकाउन्ट नम्बर होनाय दं एकाउन्ट हल्डार मुसुखा बसुमतारी फिसाज्लानि एकाउन्ट नम्बर जागोन एकाउन्ट नम्बरा जाबाय नोंथांमोना नुखादों SBI कन्टेक्ट नाम्बारबो होनाय दङ नोंथांमोना फोथायै फोथाया कन्टेक्ट खालामनानै सोंलु सोंहरबानो जाबाय माब्रै होनब्ला आंबो दुखु मोनदों दिनै बेबायदि बिमानि देहा सोलेरखौ नायनानै आरो नैबे जिङाव हमग्राफ्राबो माबायदि गाबनाय जों माबायदि दुखुनो इमेज होलायदों नोंथांमोना जायफोर डनेसन हरनो गोसो आरोना फोथायनाय गैयाबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंबो जोबोद दुखु मोनदों नोंथांमोन दा आंनिफ्रायबो आंबो जा एसे हायो आंबो हरसिगोन बे एकाउन्टआ बिसोरनिनोखा आंनि नङा नोंथांमोनाबो हरबानो जाबाय आरोना एसेनोसै नोंथांमोन